गासिबो फारि फारि जालांजोबगोन नैबे मोनबारु देवानि थासान्दियाव जेबो सिन्था दाखालाम आलासिफ्रा गोबावानो जाबायमोनदां दे गोजोनथोंसै दे गोजोनथों दे बायनाय जौ बोरै बुंबावनो दे गोखैना गोदै लोंदो दे एसे नोंथां हाया सिट मोनसे जाबायमोन नामा बे आवगायाव बुंनाय बादिथ' सिट मोनसेयानो मोनबाय नाथाय न' लुनो मैगं मावनानै जानो हाफ्रानो माथो थोआ लोमा जानानै दं मोनसे गोनो गोथो जाबाय थादों नोंथां बे न' बिथानि लामाखौ बोरै खालामनानै लानांगौ जाखो आं बेखौ रायजो राजायानो ब्लक दाननानै दोनखानाय गैया होमबा दङ ब्लक दाननायथिं एसे नोंथांमोना डिसिसन लानानै बानायलायदो लोगोसे गथ'फ्रा आंनि सिगाङाव बुंबाय थादों गावसोरखौ खाथियाव फरायसालि दङब्ला फरायसालियावनो फरायफिननो होननानै दा बे गामिनिफ्राय फरायसालिया बेसे गोजानाव दङ बारा गोजान नङा नोंथां 8 किल'मिटारसो जागोनदां 8 किल'मिटारसो जागोनफा हान्थिनो मानो मोजां राहा जायोना उसुबिदाया बिदिनोसै दा आरो हाग्रा बंग्रा जाहैबाय नालाय देग्लाय गथ' गिदिराबो हजोंहायनो मेट्रिक होनानै फैदों गाव बुंनाय बादिबालाय मोजाङैनो पास जाथारगोन बुंदों हामथारबाय आदा बे गामियाव गोरों गोरा मानसिसो नांथारगौ दानिया नोंथां जों फैनाय बाथ्रानि आयदायाव फैनोसै दे बुंनायसाय मामोन बाथ्राया जोंथ' बयबो मिथिखायो नङा होमबा बे हाया गासिबनिबो हाया मालिक बिगोमा दं नङा होमबा बे हायाथ' फरेस्ट रिजार्भ बायदिसो जानानै दं नालाय बिनिखायनो फरेस्ट भिलेज खालामनो गुदिसिम थांनांगौ जानानै फैदों बिनि थाखायनो एसे रां नांगौ जादों बिसिबांसो रांखौ हरनांगोन फालाय नोंसोरनो बारा नङा नोंथां 5,000सोल' बिमा जागोन बिमा बे नों दोननाय राङा एसे लानानै फैनायसै दे लुना होदो नै राङा बे गान्थु सिङाव दोननायखौ लाबोजोब्बाय आङो दे न'आव थैब्लालाय माथो जों जा दं बेजोंनो जाब जुब सोलिगोन नोंथां राङा जागोन नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा आं दं फुरा क्लियार खालामजोबगोन आं दे खुलुमबाय दे हा मानोथो एफा बुरजा फैसा लांखो बे हा बिथानि नामाव अफिसाव खामानि मावनो होननानै लांफैदों हा मा खामानिनि थाखायथो रां नांगौ जाखो आफा नै दासो बै मोनबारु देवानि फैदोंमोन बेनो 5,000 रां लानानै थांबाय बे हा बिथानि नामाव अफिसाव खामानि मावनो होननानै ब्रा ब्रा बिनानै लांबाय बेखौनो बिमानाव दंनायखौ हरनाय जाबाय आं बिसोर गासिबो नंखाय आफा बिसोर गासिबो नंखाय गोजासो नोंसोर मानो एसेबो मिन्थिथारा दाख्लै बे गामिनि मिटिङावनो बुंखाथारबाय सोरबा देवानिफोर फैसा बिनो फैबा हरना होननानै नोंसोर मानो गावखौनो एसेबो सांग्रां जाया नंगौ नङा खमसे खम एसेसो सानग्रोनांगौ गोनां जायोना बिनिखायनो खोनासं आफा दिनैनिफ्राय बे न'खरखौ बेंनाया आंनि सायाव जासिगोन माबा मोनसे मावनायनि सिगां नोंसोर आंनाव सोंग्रोनांगोन आरो खोनासंबाव जोंनि न'खरा जौनि थाखायनो गोदोबोबाय आरो दाबो नोंसोर बिदि खालामनो नागिरदों नामा हाबा हुखा मावालासिनो जौ लोंनानै गोदोसोयो नोंसोरो नुवाखै माबायदि बे हादान जायगायाव खारबोनो गोनां जादों जोङो नों दिनैनिफ्राय जौ लोंनो मोननाय नंला आफा जुदि नों जौ लोंबावोब्ला नङाबा आं खारगोन ना नों खारनांगोन नों बुंनाय बादियानो जासिगोन फिसा बिमा आं दिनैनिफ्राय जौ लोंला नोंनि खर'आव दांनानै समाय लायो फिसा बिमा आरो आं जिउआव जौ लोंला जाबायसै आफा हामबायसै
बाथ्राखौथ' आंबो मिथिगौ नाथाय आंनि गथ'आथ' साननो हनो हानाय जाहैबाय नालाय दा बेनिखायनो आं बुजायबाबो लाहोनो हादिया माथो बेनिखायनो आं एसे बेले बेजेयाव गोलैनानै दङ बहाय मोननैल' राहा दङ मोनसेया जाहैबाय सानसेया आंनाव बिहामजो जाफैनांगौ आरो मोनसेया जाबाय लांनाय रांखौ आंनो बे सप्तानि गेजेरावनो फिदिंफिननांगौ आदा आयदैलै आंना मा? खर' सासोदोंलै खर' सादों लासै लासै थांनोसै थ' बुंबाय आं हानाय नंलालै आदा जों माला गामियाव थांफिननो मोनगोन आदा नों आफामोनखौ बुंना जों स्कुलाव थांनो लुबैदों बेवहाय मालाय बहा फरायसालि मोननो फंबाय लासै लासै थांसै थाबायनो हानाय नङा आं हानाय नङालै आदा थ' आं मानोसै फंबाय माइनाव नों बे दैखौ लादो नों गेलान फिसाखौ लाबोदो बारा मोनथारदों नामा आफा लोमजानायखौ र' आं नों दाखौ लिंनानै लायनि दे नै आफा बिन्दोनि लोमजानाया बारा जाथारदों माबार फैलाय नों देहाखौ माबायदि मोनदों फंबाय गोसोखौ लोरबां दा खालाम फंबाय आफाया नोंनि थाखाय डाक्टारनाव मुलि लांनो थांदों खर'आबो गुदुं जामारथारबाय माथो दैखौनो दासोमनानै होनोसै नामा आइ दैखौ दासोमना होदो खाथियावबो डाक्टारफोरबो गैया नालाय नोमफायाबो दहायनो थांदों मुलि लायनो दाबो सफैया नोंसोर बेबायदि गोजाम दक्थिखौ गारनानै बेबायदि गोदाव सोराव हादानाव फैनानै बेफोरखौनो मोजां मोनोबा दाना नुदों माबायदि जादों दाबो जायाखै बिन्दोआ दा साधारन मेलेरिया बेमारसो जादों मोजां हस्पिटालाव लांबानो हामगोन नै आफा दैया लोंदों फंबाय दैखौ लों आं थांना थानो हानाय नंलालै आदा फंबाय नों मानो बिदि बुङो नोंसोर आंनि थाखाय बहुद खस्थ' मोनबाय आदा फंबाय नों मानो जाथारै बाथ्राखौ बिदि बुङो नों जेबो जाया नोंनि थाखाय सोर दुखु मोनदों सोर बुंदों रावबो दुखु मोनाखैना बेफोर गासिबो जोंनिनो बराद नामा अबंलावरिनि बोसोनखौ रावबो फेलें खालामनो हाया आफा आदा आं थांना थानो हानाय बायदि मोनदों फंबाय नों मानो बिदि बुङो नों गोसोखौ हमथा नों जेबो जाया आदा नों मानो बिदि बुङोलै फंबाय बिन्दो फंबाय बिन्दो नों मा जाखो नोंलाय मा जाखो आफा मा जाखो फंबाय बिन्दो नों सिखार सिखार फंबाय मा जाखो नों मा जाखो आफा मा जाखो बिन्दु मा जाखो आयै फिसा सिगार गेलेहैदों नों नागारलांबाय आफा जोंखौ नागारलांबाय जेबो जादों मेगना नाय फंबाय आं गाबोन सोरांबानो नोंसोरखौ फरायसालियाव दोनलांगोन सिखार फंबाय सिखारदो उन्दु थांला जाबाय आयै बिदिया जेबो जायाखै नायनाय फिसा नायनाय नोंनि फंबाया बहा थांदों फिसा
बिदियावसो खुदावना लांनो गोसोखौ बांद्राय लोरबां दाखालाम जाय हक दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो न'खर बेंलांनांसै नाङा फिसा नों दुखु जानो नाङा गोसोखौ हमथा गाबनाङा फिसा गाबनाङा सानस्रि माबोर हाबदों दे आं बुजिबाय नों आंखौ माबाफोर बुंनांगौबा बुंखा आं गनायजोबगोन मानसिनि जिउआव हाबा आरो बेनि उननि बाहागोआ जोबोद बेसेन गोनां आरो बिबानाबो गिदिर जायो नों आंखौ फोथायखेबसो खालामनाय नङाथ' नों आंखौ फोथाय सानस्रि आं जेब्लाबो खालामा मोनसे नखरा जोबस्रांनाय आरो गोरोन्थि बुजिलायनायनि गुदि जाहोनानो जादों समाजनि बेरेखा जौ बेखौनो गारगोन ना बेखौ आं गासिखौबो गारजोबगोन नोंनि बाथ्राखौ खोनानानै आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों दे बिदिब्ला जों दिनैनिफ्राय थांनाय समनि गासिबो जाथायखौ बावजोबनानै देरहासार संसार खुंनायनि सोलिलांनो सेस्था खालामसै मानोथो हाया जानो नैहाय मोनजोबथारनोसै आंना एसेल'थारसै हनै खारजोबथारसिगोनसो बहाबा मानबायला लांजोबसिगोनसो बिलाइफोरखौनो मोननो गैया नालाय ओंखायनो दान्दा मोनसेल' लाथारदोंमोन आङो दा फाथालसे दंबावथारो बिलाइखौबो अबाव मोनबावगोनथाय बेनोथ' जाबाय जोंहाबो नगदायावसो लायनांदों आयै बाबाया लेंहरदों ओंखाम संनांगौनो थाब लेंहरदों ए नै र' आं बे मोनसेखौ होनानै थांसै मानगोनां सिजुसा हालामनि रायजो राजा आइजो नोंथांमोना मिन्थिखागौ बे हालामा आसाम सरकारनि फरेस्ट एरिया बियो बेखायनो गोजौनिफ्राय आंनिसिम मोनसे लाइजाम सफैदों बे लाइजामनि बायदिब्ला नोंथांमोना फेब्रुवारि दाननि 10 खालाराव बे हादानखौ खालि खालामनो थाखाय मेसेज सफैदों रायजोफोर एसे धैर्यमथ' बिथांमोनहाबो गोजौ लेभेलनिफ्राय फैनायखायसो दिनै बे हादान एरियाखौ खबर होनो फैदों एक्चुअली बे हादाना जोंनि नङा बिथांमोननिसो जों जर जबस्ति गाग्लोबनायाव बिथांमोनहा खबर होनो फैदों रायजोफोर धैर्यमथ' अब्लाबो रायजोफोर खोनासं आं दिनै नोंथांमोननि आं सासे गावब्रा दोनजानायाव आं दिनै बिथांमोनजों सावरायनो आखायाव लादों रायजोफोर खोनासं दिनै बिथांमोनहा जोंखौ होखारनो फैयाखै जोंखौ जनायनो फैदों अब्लाबो जों गारा बे हाया जोंनिखा नंगौना नङा रायजोफोर गावब्रा बे बाथ्राखौ आं गोजौआव रायज्लायगोन
रायज्लायनायनि गेजेराव बेखौ आयेन मथे आयेना मा खालामो उनाव मिन्थिसिगोन। नाथाय आं दा गावनि हारि हिसाबै आं नोंथांमोननो जा अर्डार फैदों गोजौनि आं बेखौ फोरमायखाबाय, नोंथांमोननोबो जनायखाबाय। बिनि गेजेराव आंहा सानथामनि गेजेराव आं बिनिफ्राय बे जायगानिफ्राय ट्रेन्सफार जानानै थांनो गोनां। बिनिखायनो गुबुन डिअ'फोर फैयोबा नोंसोरो रायज्लायनानै लादो। ओइ बोरै फैयामोन थांफिनदोलै। मा नाम मोनलाय आबैना? माइनाव होनदोंमोन नामा? अफ हामथारसिगोन हामथारसिगोन। जेबो सिन्था खालामनांगौ गैला नोंसोरो। माब्लाबाफोर जाबावोब्ला आंखौ खबर हरबानो जाबाय। आंनिया गामिया बारा गोजान नङा, बै मैनागुरियावनो। ए दे नैबे मुलि देनायखौ फिसा फिसा खालामनानै दंसै। बेखौ माने लादु फिसा फिसा बरि खालामनानै दिनाव थरसे थरसे जाहोदो, सानसुफ्राव थरसे होदो। जानाय लोंनायफ्रा फान्थाव बिलाथि, सबाय, ना गोरान बेफोरखौ जाहोनाङा। मोजां मोजां बुस्थुफोरखौ जाहो, गाइखेरफोर लोंहो। जागोन दे। फुंफ्राव गाइखेर गोथां फुदुंनानै। दे थांदो दे। नांलायला दे, जागोन जागोन। दे होमबालाय थांदो। दे थांनोसै। देहाखौ बोरै मोनदों आइ? बिमाया खर'खौ एसे दै दासोम दासोम होदो। नै बिमा, बेखौ थरसे दौनानै होदो। माइनाव आइ, नों माबोरै मोनदों आइ? नैबे मुलिखौ मोनसे जादोनो। आं बारासो मोनबाय आयै। उदैया बारा सादों आयै। मा जाखो आइ? मा जाखो? दै आं आदाखौ नायनो लुगैथारदों। सफैसिगोन आइ, सफैसिगोन। नोंदाया सफैसिगोन। नोंनिनो मुलि लायनो थांदों आइ टाउनाव। दा सफैसिगौ बियो। नै बेफोरलाय मा जालायखो? नै लोमजानाया बारा जानायखाय बै अफ्रि अजाखौनो लायनांबाय। मुलि दौदोंमोन, नै दासो थरसे। बारासो जादों माथो। नायलाय, आं नोंसोरखौ बुंखादोंमोन ना, बिदि अजानि मुलि जाहोनाङा होननानै। मिथिया हुसिया बेमारखौ। दालाय आं डाक्टारनि मुलिखौ बोरै जाहोबावनांगौ जाखो? माइनाव, बिनानाव नैबे मुलिखौ एसे लोंलाय। आदा नों फैबाय? औ माइनाव। आं बारा मोनथारबाय आदा आं बारा मोनथारबाय। आं थानाय नंला आदा। नोङा माइनाव। माइनाव, मा जाखो नोङो? माइनाव आइ, मा जाखो नोङो? फिसा माइनाव आइ, माइनाव नोंबो आरो गारनानै थांबाय। नोङो आरो गारनानै थांबायसो नोङो। सिखारनाय आंनि फिसा हिन्जाव, नों मा जाखो? दिनै आंनि थाखायनो बेबादि जाजोब्बाय। आइ सिखारनाय नोङो। नोंबो जोंखौ गारनानै थांबाय। नोंबो जोंखौ गारनानै थांबाय। जोंनि बर'ना बेबायदिनोमोन नामा? बिफा,
दा मा खालामबावनांगौ जाखो गासैबो फारि फारि जोबलांजोब्बाय फारसेथिं आखायाव रां रुफाबो गैला जानाय लोंनायावबो थोआ थोआ जालांबाय दालाय जोंहा माथो उफाय दंबावो गाव गावखौ फोथांनो थाखाय बे हायावनो जोङो गोरा गोहो लानानै थांना थानायनि अनगायै माथो राहा दंबावो ओरैनोआवथ' गोजाम बिथायावबो गावनि आंगो होननाय सम्पति एसेबो थाबोखायाखसै आफा आरो आयै दिनै गासैबो नोंसिनि थाखायनो जाजोबदों आं बुंखादोंमोन बेफोर खोनाफेरै गिलौ बालौ हाग्रा बंग्रायाव हा गोदान लानानै रायजो जानायखौ दा नुबाय बिन्दो फंबाय आरो माइनाव बिनानावखौबो खोमानानै लानांबाय गोमायैनि सिगां आंखौ गले गले बुंदोंमोन आदा जोंखौ बे गिलौ बालौ हाग्रा बंग्रानिफ्राय गामियाव लानानै थांफिनदो जों फरायनो जोंखौ फरायसालियाव फरायनो होफिनदो जों फरायनानै गिदिर गोलाव जानानै आइ आफाखौ आरो नोंखौ नायगोन होननानै नाथाय आं बिसिनि बुंनायखौ मानियासै गाबनानै दा मा राहा जाबावनो फंबाय बिन्दो माइनाव आं नोंसिनि खोथाखौ लाखिनो हायासै नोंसोर आंखौ निमाहा होदो दागाबसै बिमा फिसा नेरसोन जोङो बिदि दुखु जालायबाय थायोबा आंनि देहा सोलेरा लोरबां जालांगोन जेखि जादोआ बेयो जोंखौ आनान गसाइनि फोरमान लानाय आं सहायनो हानाय नङा फिसा आंनि फिसा सानैया जे बे हादानाव फैनानै जोबस्रांलांबाय जिउ गोमानांबाय दा मोनसेल' राहासो बेयावनो रानथाब फोनथाब गावनि जिउखौ थांनानै थानायनि मोनसे जुजिनाय गोहो जगायाबा आरो मा दंबावो दागाबसै बिमा दागाबसै ओइ दरजा खेव मा नोंना समा दासो न'आव हाबनाय जादों दिनैबो लोंनानै फैबावबाय नोङो मा बिनि थाखाय नों आंखौ गाज्रि मानसि सानबाय नामा सानस्रि नों दानो बावजोबलांबाय हाबानि उनाव आंनि सिगाङाव मा खोथा बुङामोन हाबानि उननिफ्राय नों जात हिनजाव मोजां दं दा आसि खिथाना होलाय आं मा गोरोन्थि मावदों मा गाज्रि नुदों नों नों आंखौ फोलानो सिखोमानो सानदों नङासै नाय नै बे नों नेरसोननि लाइजामा माब्रै नोंनि टेबोलाव थानो मोनखो सालि नों आंखौ मिथिया सानदों सन्देह दं आंहा नोंनि सायाव महर नों आंखौ फोथाय आं नोंनि हिनजाव दाय आरो सन्देह खालामनायनि सिगाङाव बे लाइजामखौ खेबसे फरायनानै नाय होनबा नों आंखौ बुं मा आंखौ उल्थासो बुजायनो सानबावदों नोङो गुलि जाफ्रामनाय मोसा बुन्दिखौ फोथायनाया आंनि गोरोन्थि जादों प्लिज महर आंखौ फोथाय आं नोंखौ बिदि सानाखैमोन माबायदिथो साननांगौ ओइ आखल मोजांनि हिनजाव नों बेजों मानिनाय नङा प्लिज महर आंखौ
বিশ্বাস খালামাবে বন্ধু सालि नोंनि सायाव सन्देह दं आंहा Gusay, mana demi aku bebaji duga. Mur, aku putai deh. Awoto थांनो ओंखारलायखो ओइ लावदुमनाव थांनो नागिरदां हा मानोसै मा मानो गामि नालाय बेरायहैगोन हा दिनै हराव मानि सानफ्रामबो हराव मानि दुम दाखाल नोंनिनो लादों मालाय नोंलाय फिसाखौ बिदि नङामोन गोदोबा दुम दाखाल फिफा जेरै फिसा मालाय फिसाखौ बायदि दुम दाखाल खालामसे लाबोदों होनबा नोंसो थिनदों बादा होनो हाया एसेबो फिफा जानानै नों मानो बादा होनो हायाखै हाट हाखौनो लोरहांदों दांनिया बारादों बादों बेबायदिनो फिसाया सनदों नारजि ओंख्रि संनानै दोनबादों दोनाबादा फैनानै जोरैमासो मोनगोन नों बिहामजो गैयाबा बोरै संना दोननो आंलाय बिहामजोआ न'आव थांदों है हा बहाथो थांनो नागिरखो बिमायालाय नै बैसिनाव माइरं सालिहैनो आं बन थसेबो गैया दा मोनायाव ओंखाम संनो बन सिननानै होआबा दा मोनायाव ओंखामा मोनजागागोनबो नेरसोनालाय बहाथो थांदों हा नेरसोनालाय बै मेट्रिकनि रिजाल्ट होगोननो दिनै स्कुलाव थांदों आरो रिजाल्ट नायनो नगदायाव रिजाल्टआलाय उनावब्लाबो नायजायोमोन ना मेंनानै फैनानै बोरै बन सिनबावगोन नांलाय हा दाबो सफैयोखौलाय आंलाय माथो खालामनो नै माथो सफैबायानो आइ आरो आफा आं मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन खालामबाय हामथारबाय दे फिसा हामथारबाय आफा हामथारबाय दे जिउ गोलाव जाथों आरो लेटारबो मोनदों आफा नुबाय बिमा लेटार मोनबावबायसोनो नोंसोरथ' फार्स्ट जाबा दाउला खासि जाहोनो होन्दोंमोन ना दे न'आवनो दंखायो जेब्ला नों बेखौनो सिथारनानै होदो हा इसिबां न'खराव गोजोननाय लाबोबाय जेब्ला जोंलाय होखागोन दा दे मावो दे आं बन सिनना होयोसै ओइ सेंग्रा नोंनि मुङा मा मुं सार आंना नेरसोन बर' नेरसोन बे न'नि बिगुमाया सोर आं सार मानो नांगौमोन हा ओइ बोराय बेयाव सोर न'खौ लुनो होदों नोंखौलाय जोंखौ सासे देवानियासो दोनफैदोंमोन सोर देवानिया बेलाय जोंथ' मिथिनो हाया जोंथ' 10 थारिखआवनो लाइजाम हरदोंमोन दिनै 20 थारिख जालायलांबाय दासिमबो खाराखै बिनिफ्राय गुबुनफोर थानायखायनोथ' जोंबो थादोंमोन ओइ आइसि साहब ला सेंग्राखौ एरेस्ट खालाम लाला माबा ला
समाजनि बेले बेजे बुदुलामाया सोरखि बायदि गिदिंनाय संसारा गाना जावलाङो आंनि दिङा रुगुं नागिरै गेरेबलांनाय आंनि संसार राहा नागिरै जावलाङो आंनि दिङा रुगुं नागिरै गेरेबलांनाय आंनि संसार राहा नागिरै थांखि गैयै समाजनि बेले बेजे गुदुलामाया सुबुंनि रेबे रेबां खोथाफ्रा हांखोनो मोनहोयो आंनि सोलेरखौ नखरनि माया माया जाथायफ्रा सोरखि बायदि फिदिङो आंनि खर'खौ जेंनाया आंनि बरादा सुखुआ आंनि गोजाना अबंहोनाय आंनि लामाया दुखुजोंसो बुंफबनाय जिउआ थांखि गैयै समाजनि बेले बेजे बुदुलामाया सिमांबादिसो जालांबाय आंनि बे जिउआ आसखान्दा जेरैबो आंनि नखरा आंनिसो गोरोन्थिना बराद मिलिनाय हाथा हावा गोदाव सोराव गिदिंफिननांबाय सहायजोबनांबाय दुखु मोननांबाय हांथोनो सोलेरजों दावगाफिननांबाय मेंग्लिफिननांबाय थांखि गैयै समाजनि बेले बेजे गुदुलामाया सोर जाखो बेसेबां हर गेजेराव सोर जाखो आंसो बिनानाव नेवसि हाबाब बेसेबां हर गेजेराव सोरजों फैखो नेरसोनजों आंजोंल' बिनानाव ए नैबावनो जिरायदो नैबावनो जिरायदो जिराय हाय एसे हरदि हरला बोरैथो सफैखो दे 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 खोन्थागोन आदै गासिखौबो बुंगोन खोनासं आदै जोंनि बे जयसिदि हादानाव गिलु बालु बेमारजों आंनि फंबाय आरो बिनानावाबो जोंखौ नागारनानै थांबाय
आरो दहायबो फरेस्टारा एबसन खालामनानै गासिबो गामिखौ सावबाय आरो जोंनि न'खौबो सावबाय आफाखौबो पुलिसा लानानै थांबाय दा जों आलाय सिलाय जानानै गोदाव सोराव जानांबाय हाबाब मा एसे दुखु गोनां जाथाय जाखो बेलाय खनस्रि बिनानाव दाहार आरो सानस्रिमोना मोजाङैनो दङ ना दाहाराबो उन्दुबाय सानस्रियाबो महरजों हाबा जाबाय नोंसोर मोनथियाखै नामा दानथामानो जालांबाय ए बिदिसो जानानै दं नामा होमबा दे हामबाय दे खोनासं नेरसोन सोरनि थाखाय नोंसोर माबायदि जानांदों आं बेखौ गासिबो मिथिजोबगौ नों हरनाय सानस्रिनि लाइजामखौ फरायनानै आं गासिबो बुजिनो मोनदों थारैनो नोंसोरो थासारिनि बोलि जानांदों आं नोंसोरनि न'खर खुंनायाव थै-थां मदद होगोन नों जेबो सिन्था दाखालाम नेरसोन समाजाव नोंसोर बायदि मानसिखौ जेब्लायबो गोनांथि दंथारो बेफोरखौ जों उनाव रायलायबाय थासिगोन दा एसे जानाय लोंनाय खालायहैग्रोदो खौरां बिलाइनि बादिब्ला मेट्रिक आनजादनि फिथाइया मैयानो ओंखारनांगौमोन नों मिथिया नामा आइ महरनि रिजाल्टआ मोजां ना गाज्रि आफा महराथ' मैयानिफ्राय न'आव फैयाखै मा न'आव फैयाखै अ आं बुजिबाय बिनि रिजाल्टआ गाज्रि नों मिथिया नामा आइ बिनि रुल नम्बरखौ रल नाम्बारखौ बिबाबो आंनो होआखै आफा आं मिथिया ए गुमै नों मिथियाखै मा नेरसोन मोना गामियाव फैफिनबायनो आरो खोनानो मोन्दों हादानाव दावराव दावसि जादोंनो फरेस्टआ हाग्रायाव थानो होआखै होखारहरजोब्बायनो न' स' सावनानै आरो खोनाबावदोंना नेरसोननि बिफाया जियालावबो लांजाबायनो आरो बिनिफ्राय नेरसोना मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन पास जाबायनो पास खालायबाय हराव बाहा थाया नों ओंखाम जादोंना जायाखै आफाया नोंनि रिजाल्टनि थाखायनो रागा जोंबाय थादों मोजां ना गाज्रि जाखो मिथिबाय आङो थारमाने नोंनि रिजाल्टआ गाज्रिखा बेनि थाखायनो सिरि सिरि थादों मा कलेजाव थाङा नामा दिनै माथो दाबो रेडियानो जायाखै अ थांनायाथ' थांनांगौमोन ना दिनैथ' मिटिंबो दंना मिटिंनि एरेन्जखौ बोरै खालामो जोंनि गथ'नि रेसपन्सिबिलिटिखौ जों माब्लाबो फेलें खालामफेराखैलै जिंगा दासिब्रा निसुन जों गासिबो लाहार फाहार खालामजोबखाबाय र' ओंखारग्रोनि बे बुहुम बिखायाव बर'फ्राबो गोजौ सोद्रोमसि गोनां मुंदांखा मोनसे हारिमोन जारिमिनारि मुगायाव बर' रायजोफ्रा गावनि रायजोखौ मुगानि उनाव मुगा उदाङै खुंबोदोंमोन नाथाय दिनै नुनो मोनबाय गोजौ अख्रांमा सोद्रोमसि गोनां बिगोमा बर' हारिया आथिखालाव गुबुन गुबुन हारिफोरजों मुगैजानाय मोनसे हारि बायदि सिनायथि मोननो गोनां जाबाय आथिखालाव बर'फ्रा मानो एसेबां गोग्लैसोनानै थाखो बेफोरनि जाहोनखौ सोरबाफोर बिजिरनानै नायदों दा बेफोरनि थाखायनो जोङो मोनसे गोदान समाज फोसावलु आफाद दानो नागिरदों
दिनैनि मुगायाव जोङो जुदि बर' हारिखौ गोजौ थाखोआव दिखांलांनो सानदोंब्ला जोङो नेरसोन बर'नि साननाय बिथांनि साननाय माखासे नियम खान्थिफोरजों सोलिलांनो जों नाजानांगोन जि खालामनो सानदों जि दावगानायनि माखासे बिबुंथि होदों बेखौ जोङो बयबो गनायनानै लानांगोन बेखौनो आङो खावलायनो सानदों जे दिनैनि जे आफाद दानाय बे समाज दावगालु आफाद दानायखौ जिबायदि बिथाङा हास्थायदों जोङो बेयाव बयबो निश्चय खौसे जानानै सापर्ट खालामनांगोन आं बेखौनो हास्थायबावदों दिनैनि नैबे आफाद दानायाव जिहेतु समाज दावगालु आफाद बे समाज दावगालु आफादनि गाहाय दैदेनगिरि हिसाबै आं रायजो राजाफोरनि गेजेराव गुरैयै खावलायनो सानदों जे बिथां नेरसोन बर'आनो बेयाव गाहाय दैदेनगिरि मासिखौ नाजावनानै लाथों समाज दावगालु आफाद समाज दावगालु आफाद बर' हारि खौसे जा जय बर' हारि बेलाय माथो गिदिर बाथ्रा जाखो बर'फ्रा आफादखौ दानो रोङो नाथाय फोथांना लाखिनो हाया नायबाय था नोङो बैनाय साननैसोनि उनावनो थेर बेथेर जागोन बियो नङा आफादखौ गोरलैयैनो लानो हानाय नङा बेखौ नेरसोनासो दैदेनदों जों मिथिगौ नेरसोननि जिउआव गोबां जेंना फैबाय नायनायसै मा जायो मा जाखो आयै निजिरा ओरै फैलाय निजिरा मा जाखो बाजै डाक्टार खालामनो हागोन मा दागोन सागागोन हामगोन बाजैनि सिन्था दा खालाम बाजै मोजाङैनो हामगोन मानसि गिदिर जानांगौलै एकदम मोजांथार माथो आब' सना मानसि गिदिर जानांगौ दे आब' सना दे गाबलै आब' फै जिराय नेरसोन थौ दिनै कलेजाव थाब थांनांगौलै ओइ नेरसोन नों खोथाखौ माने एसेबो सिरियास लायाब्रा कलेजनि फरायसा गोहोआ गाज्रि मानसिनि आखायाव थाङोब्ला नों आरो आं बोरै सहायनो हानोब्रा नों मिथिया नामा मैया मिटिंआव फिक्स केन्डिडेट सायख'नाय जायाखिसै जेबो बाथ्रा गैया गार्लाखौ फेजेननो थाखाय नों नमिनेसन होनांगोन बे जोंनि डिसिसन आं दानस्रांजों गासै बाथ्राखौ रायलायखाजोब्बाय बेबो मदद दं आं बेखौ फन खालामनि र' फन खालायनाङा नोंसोर आंनि न'नि अबस्थाखौ नुवाखै एखे हारसिंथार आरो आं सोलाबथारनाय नङा नोंसोरनो उसुबिदा मोनबाय थागोन आं टाइम होनो हायाबा नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा जों गासिबो खालामजोबखाबाय अके दे नायदो होनबालाय आं दानस्रांनाव फन खालामनि हेलौ दानसोरां जों केन्डिडेटखौ मोनबाय नोंबो दा कलेजाव थाब फैदो औ आं दोनबाय दानसोराङाबो रेडि जाखाबायनो मादै साहा लाबोलायबाय माथो सोमदोन मोनसोलाय औ माखौथ' इसिबां दावराव दावसि जाबाय थाखो नोंसोरलाय जेबो जायाखै मादै कलेजनिसो जेबो जायाखै मादै नेरसोना देग्लाय डिग्री फार्स्ट इयार जाबाय नालाय न'खरावबो रावबो गैखाया मानोथो एसेबो सानथारासै मोजांसो बुंदों नोंसोरो बै सानस्रिखौलाय मानोथ' हमथानानै लाखिनो हायासै बोरै जाखोथाय मादै दाबो जेबो सिन्था गैया जों बेनिफ्राय साबसिन हामसिखौ नागिरगोन हा बे गामिनि निजिरायालाय माथो गाज्रि जाखो बेखौनो लाबोनोसै ना हाबाब बेवहाय जोंहा निजोरामोनजों सोरगो आरो फाथालनि फाराग दङ बिस्रा जोंखौ ओरैनोबा सुथुर सानो सैखाथारा एसेबो मा रायलायबाय थायोब्रा लोंदो साया लोंदो जेखि जादोला मादै मोनसे मोजां रादाब जों नेरसोनखौहाय जों उदालगुरि कलेजावहाय जेसगासिनो ग्रेदों मादैयाबा सापर्ट दंना गैया बेफोरबायदिखौ जों बायदियालाय बोरैथो बुजिबावनांगौ जाखो सोद्रोम
दे मादै नों दा बेखौल' बुंलाय आफाद दानायनि बोसोरथामनि उनाव माबायदि सोलाय सोल' नुदों नों बुंनायसाय। नंनायालाय नंगौहाय जौ लोंनाय संनाय बायदिसिना गाज्रि गाज्रि खामानि जोंनि बे ओनसोलाव बै मालाय जाथिफोरनो हा बन्दक होनाय बायदिसिनाफ्राबो जोबनायालाय जोब्बाय। नंनायालाय नंगौ मोजाङालाय जादों होननानै बुंनांगोन। दा नाथाय मा जालाङो नोंसोरसो मिथिसिगौ। ओइ नेरसोन बबे सिमां रायजोआव गोमाखो नोंसोरो? सरि आंनो खनथुना होनसै। नै निजोरा गाज्रि दा मोनसै। ओइ निजोरा थ'दो लरग'गौ साला। ओइ खाख्रब मा बाजै? नैबे नों दा लोंनाय बथला नै न'आ लेथ्रा जाजोब्बाय गारै नायनानैबो गारहैनो रोङा गावसोरबो। बे गोदि थानायखौ फायखाना सिङावनो लोंखोमानोसै आङो। साला सैमा नोंखौ साला नै बांद्रायखौबो आं सुखुआ साला। मा खालामनो जाखो बेलाय? खाख्रब नोंना आंखौला बांद्रायथारबाय। माबा मोनसे खामानि थिनबा माबा मोनसे मावो। सोर बेलाय? नङा बाजै नङा आं बिदि खालामाखै। नों दा फैबा नोंसोर सानैखौबो दिनै खिथागोन आङो। सब समाय माबा मोनसे खामानि थिनगोन माबा मोनसे मावगोन। लेथ्रा फेथ्रा खिखोला जोब्बाय। आइ खाख्रब माबार सिफाय। हेलौ महर बोरो नों थिनहरनाय मानसिफोरा दासिमबो सफैयाखै माथो। थाबैनो थिनहर। नेरसोना बेयावनो जिरायनानै दङ बेखौ दिनै थिक खालामथारनांगौ। थाबैनो फैनो हो। समाजखौ नायबाथ' नेरसोननो होनांगौ। मा खालामनाय जायो नेरसोननो गारलाया बारा थिग नङा केरेक्टारफ्रानो। आंबो नेरसोन। ओरैनोथ' समाजखौ नायोब्ला बेबायदि गारलाखौ देरहायोब्लाथ' जाथारनाय नङा। नेरसोनखौनो सापर्ट खालामनो बेनोनो सापर्ट हायोब्ला निजोराखौ जों एसे टारगेट खालामनांसिगोन। निजोराखौ लाबोनो हायोब्लाथ' जोङो देरहाबाय सानना लागोन। जोंनिया गाबोन इलेक्सन जागोन। जों थारैनो देरहाथारनांगौ। जों बयबो गोसो होलायदो देरहाथारनांगौ थारैनो।
गथ'फ्रा सुटिंआव दं नालाय ओमफ्राय बे फर्म फिलाप लाग्राखौ नायसै नेनै थांसै नेरसोन नोंनि नमिनेसना नों बोखारनानै लानांगौ मानि थाखाय नों गारलानि एगेन्स्टआव नों गिदिंगासिनो हाया जों बोखारनो जों बोखारनो हाया Stop fighting! सोर नोंसोरलाय? बेयावलाय नोंसोर मा बुलायबाय थादों? माबार थां! दानो ओंखारलां! दानो पुलिस लेंहरगोन आं नोंसोरखौ! आरो नेरसोन, नोंसोर जुदि डिसिप्लिन गैयाबा दानो इलेक्सनखौ डिसमिस खालामगोन आं! साला बोरैबासो जाबायलै माथो साननाया जाफुङासै माथो हाय निजोरा हाय माबाफोर बुंनांगौ दंबा गोख्रै होनजागोन प्लिज निजोरा आं मिथिनो लुबैयो नों आंखौ निमाहा होगोन ना जेबो नङा बे इन्सिडेन्टसो अके निजोरा मोनसे बाथ्रामोन नैबे सानस्रिनि बिजाबमोन अन्नानै गथायोब्ला आं जोबोद मोजां मोनगौमोन मानोना बे बिजाबा आंनाव जोबोद गोबाव जाबाय बियो गांसे मोजां बिजाब निजोरा सानस्रियाबोथ' बर होनायनि मोन्थाय दंमोन ना हायोबा बेखौ लिंहरनो नाजादो जागोन ना दे बिदिब्ला आं बुंहरनायगोन दा आं फैबाय दे नेरसोन बिमा दासिमबो खरनि खामानिफ्रा एसेबो आवगायथाराखै नामा आफा नों सिन्था खालामनाङा उखिला साननैसो नेबावनो थिनदों जोंबो थानो सुखुवाखै आफा नोंखौ गारनानै जों नोंखौ जेरैखि जायाबाबो बख'नानै लांथारगोन बिफा बिमा हानायमानि नों रांफोरखौ सोरनावबा नागिरनानैब्लाबो आंखौ बेनिफ्राय बख'नायनि मोनसे राहा लामा खालामदो नैबेखौ लाखि आफा नोंनि थाखाय गाननाय गस्ला जों नाजागासिनो थांदो बिमा आफा Good morning to everyone, my dear students. उदालगुरि कलेजाव बावैसो जानानै थांनाय इउनियननि बिसायख'थिया मोनसे मोननै जाथायखौ लानानै सान्थियैनो जाफुंलाङो। बे बिसायख'थिनि जोबथा फिथाइखौ दिनै फोसावनाय जासिगोन। गिबियावनो गेम्स एन्ड स्पर्ट्स नेहाथारिनि थाखाय सानै बिजाथि गसंदोंमोन। बे देरहासार बिजाथियानो जाबाय मुस्रे समदन बर'। नैथियाव देरहासार बिजाथियानो जाबाय लिटरेचार्स एन्ड डिबेटिं नेहाथारि मुस्रे दानसोरां बर'। आरो जोबथायाव नेहाथारिनि थाखाय बेयावहाय सानै बिजाथिया गसंदोंमोन। बिथांमोननि मुङानो जाबाय मुस्रि गारला नार्जारि आरो मुस्रि नेरसोन बर'। दा बिसोरनि गेजेराव मात्र गांबाल' भटआव देरहासार जानो हानाय बिजाथियानो जाबाय मुस्रे नेरसोन बर'।
आंनि गोसोआ मानो बिब्दि जादों नेरसोननि महर मुस्रियाल' जावले जावले मानो बेरखांफैदों आं नेरसोननि थाखाय बोदोर जायाखैथ' सासे सिख्लानि जिउआव बिब्दि समखौ फोरमायनो माबाफोर मुं दं दा बे दिनै मानोब्ला नेरसोजों रायज्लायनो आं जोबोद गोसो जादों नाथाय माब्रै आरो मानो लोगो हमनो आं दिनै लोगो हममारनांगोन आं दिनै फनजोंब्लाबो रायज्लायथारनांगोन हेलौ निजिरा नोंलाय माथो जेबो रायलायदिया नों एकदम जाम्बि आरो गिख' बे बाराव आं रायलायफिननांथारगोन हेलौ अ सोर जाखो आदा आं निजिरा बुंदों अ निजिरा गोसोखांनायनि थाखाय साबायखर नोंखौ आं फन हरगोन होननानै माब्लाबा सानाखैमोन रायज्लायनो फोरमायनो गोबां दंब्लाबो गिबियावनो मैया इलेक्सनाव देरहानायनि थाखाय कंग्रेचुलेसन आंनिफ्राय जासिग्रोबाय गोरोन्थि मानोना आं नोंसोरखौसो साबायखर होनांगौमोन नोंसिनि बेसेन गोसा भटखौ मोननानैसो आङो देरहासार जादों बेफोरखौ बुङाब्लाबो जासिगोन आदा थार केन्डिडेटखौ सायख'नायानो जोंनि बिबान एबा रेसपन्सिबिलिटि आं होनो सानो बेफोर दान्दिसे रायलायनांगौ गोबां दं नों समाय होनो हायोबा अ मानो हाया जानो दे अबाव लोगो हमनोबा फनाव गासिबो बाथ्रायानो बुंजाया जायगा मोनसे होनांगोन आंनो प्लिज अ बिदिब्ला गाबोन मंगलबार आरजनि सानबो बे बाथौ मन्दिराव फैबानो जाबाय बाथौ आरजआव जोंहा रावबो थांफेरा बाबायाबो थांनो होआ अब्लाबो आं थांगोन दे थेंक इउ निजिरा गोजोननाय थाबाय अके बिदिब्ला फनखौ दोननोसै बाय हा सोरजोंथो एफा गोबाव रायलायबाय थाखो नो साहाया लोंदो निजिरानि फनायै बे इलेक्सन देरहानायनि गोजोननाय हरदों मा निजिरानि फन मा इसिबां गोमोथाव बाथ्रा बेलाय निजिरायालाय मानोथो फन हरखो नोंनावलाय नङा आयै जों निजिरामोननि थाखायसो इलेक्सनखौ देरहादों नालाय अब्लाबो आफा बेखौ एसे सामोल होनानै था बै निजिरा बिफा सानदांगा माहाजोना माबा माबि सानलायगोन नों जेबो मिथिया आयै जों गामियाव सानदांगा मोनबायदिखौ फोसावनोब्ला जोङो निजिरा मोनबायदिनि मदद लाखानांगोन दे आफा दानिया बुंदो नोंनि हाबानि बाथ्राखौ नोंलाय माथो सानखो दा आं बेफोरखौ जेबो सानथ'नो हाया आयै आरो आयै नोंनो मिथिखागौ जोंनि न'खरनि रांखान्थिनि हालोदा बारा मोजां नङा आं गावनि आथिङाव गसंनानै थांना थानो हायागौमानि बेफोर बाला गुदुङाव आगान होनो सानाखै आयै नोंनो मिथिखागौ 40,000 50,000 मोनब्लानो आङो आफाखौ जेलनिफ्राय बख'ना लायनो हासिगोन जाबाय आफा नों आरो बेफोरखौ बारा दा बुंसै दुखु मोनो आफा गोसोआव लोगोफोर नोंसोर नोजोर होदोंना होआखै जोंना मोनफ्रोमबो खामानियावनो जेनबोगासिनो दङ बे बारावबो जोङो नेरसोनखौ फेजेननो हादिया जोंनि मान सन्मान गासैबो ओरैनो दैयाव थांजोब्बाय आरो आंनि 50,000 राङाबो ओरैनो दैयाव थांबाय आरो बोरो नोंसोरजों मानसि फाथायहरफानाया माथो बुजानानैसो हरजाबाय नोंसोरलाय थारैनो आंबो गांबाल' भटआव जेननाया जोबोद आफसोसनि बाथ्रा जाबायलै नोंसोर मिथिगोना मिथिया जोंदि फोथायखेबस खालामजादों माबोरै आरो मा जाखो आं मिथिगौ बियो निजिरा आरो बिनि लोगोफोरनि खामानि बेयो माबोरै जानो हागौ बेथ' जोबनायसिम जोंजोंनो केम्पिं खालामगासिनो दंमोन ना आंनि नोजोरा फारसेथिंल' नङामोन
इलेक्सन रिजाल्ट मोननायनि समाव बिसोरनि रंजानाया बिनि फोरमान। होमबाथ' बेखौ माबा मोनसे खालामनायनि थांखिखौ दोनै लानांगौ। जेखियानो जाया मानो जोंनि मिनिजानाय लाजि फोनांजानाया नेरसोनानो बेखौ दामनांगौसो। बेखौ नेरसोनखौ दिनैनो आरो दानो माबा मोनसे खालामनो डिसिसन लानाया जोंनि गोनांथि। कारेक्ट, नों थिगखौनो बुंदों हांख्राय। बिनि थाखायनो जोङो समाजाव लाजि फोनांजाबाय। आंनिबाबो दिनैनो माबा मोनसे खालामथारनांगौ बेखौ। नोंलाय मानसिया फैगासिनो दं। ओइ र